Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय सो आं सानबाय दायोथ' बोरिं ओरैनो जेरावबोथ' थांनोबो हाला नोंथांमोनखौ आं गोदान गोदान जायगाबाबो दिन्थिनोबो हाला व्लग भिडिअस इदि बानायनानै अब्लाबो आं नाजागोन नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो थाखाय नायनोसै बेखायनो आं सानबाय आंनि सिगाङावहाय आंथ' एसे स्लिममोन ना सिगाङाव स' सिगांनि फट'फोरखौनो फेसबुकनि फट'फोरखौनो आं रिएक्ट खालामनो होननानै सानदों स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिदिब्ला स्टार्ट खालामसै आंनि सिगांनि फट'सफोरखौ नायनो एक्चुअली आं फेसबुकखौ एसेबां गोसोआव गैला आं 2014 नङाबा 13आव 2014 नङाबा 15आव खेवदोंमोन खोमा 14आवनो खोमा 2014 बा आङो डिग्री फर्स्ट इयाराव फरायदोंमोन आरोना उदालगुरि कलेजाव ओमफ्राय सिगाङावथ' आंहा बिदि स्मार्टफन गैयामोन सिगाङावथ' किपेडनि फनसो लायोमोन ओमफ्राय उनावहाय बिदिनो किपेडनि फन लायोमोन स्क्रिन टाच फन दङबाबो माने फेसबुकआव माने सिगांनि इदि जादोंमोन दै माने फेसबुक एकाउन्टआ खैथाबा दङ आरोना माइनाव दैमारि गेमस्रि दैमारि बिदि माबा माबि नेम्सफोर दंमोन ओमफ्राय पासवर्ड बावगारो ओमफ्राय सिगांनिखौथ' आङो इदि भेरिफिकेसन कड बा माबा मोनसे इदि पासवर्ड बावबा जे दिहुनफिननानै जे बेखौनो कानेक्ट खालामफिननो हायो बेखौ रोङामोन आरोना बेखायनो मोनसे पासवर्ड बावबाथाय मोनसे एकाउन्टआ डिलेट जेबो नङा आरो मा आरो बे फेसबुक एकाउन्टसो इदि सानोमोन आरोना किन्तु दा 2014 बा 15 निफ्राय जाखौ सालायबाय थादों आं दिनैसिम बेखौ सालायदों आरोना दिनै अलमस्ट 5 इयार्स जाखाबाय ओमफ्राय बे फेसबुक फार्स्ट टाइम खेवनायावहाय आंहा बिराद फट'सफोर दंमोन आरोना सिगांनि बाट माने मोजां क्वालिटिनि नङा बा देलायनो रोङा असाइज बेबायदि नङा आङो किन्तु बे टाइमाव एसेबाबो नायथावथावमोन खोमा आङो एसे स्लिममोन आरोना दाथ' नायजाखावया अमा खावलाय अब्लाबो मानसि आंबो नामा स' रिएक्ट खालामसै आंनि नैबे फट'खौ नायबानो जाबाय नोंथांमोना माने गोदो इमो स्टाइला बिराद सोलिदोंमोन दै जोंनि टाइमाव जाय आंनि बेट्सनि बा आंजों एसे मिथियो माने आंजों एसे जायनि एजआ मिलायो बिसोर मिथिगोन माने इमो स्टाइल खानायखौ पुरा माने इदि लायो आरोना माने मेगन फारसे खोबथेनाय दै सोर इदि मोन्दोंथाय मिथिला आङो आंनि गिदिरफोरा मोनाखै जानांगौ आंनि उन्दैफोराबो मोनाखै जानांगौ बाट आंजों लोगोसे थानायफोरा पुरा इदि लायोमोन आरोना जों इमो स्टाइल माने इदि लायोमोन इदि ओमफ्राय बे गाहायथिं बिजौजौ इदि लायोमोन आरोना खानायखौ ओमफ्राय बेग लादोंमोन आङो अरेन्ज कालारनि ओमफ्राय बे टाइमावबो एसे बाब्लि टाइपआनो आरोना आंनि एसे मटियानो अब्लाबो बेबायदि टाइपनि मटि नङामोन उदालगुरि कलेजाव फरायबा आरो बे टाइमाव फार्स्ट सेमिस्टारमोन आं बे टाइमाव ओमफ्राय नेक्स्ट फट'आ जितु ब्लु कालारनि दख'ना गाननाया नैबेयो बेयावहा आङो बे टाइमाव ना आं मोनसे खोथा खोन्थानोसै सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि मेकआपनि प्रडाक्ट्सफोरखौ मिथियो बा सिगांनिफ्रायनो बिदि मेकआपनि बिदि बुस्थुफोरखौ फाउन्डेसन कनसिलार जितु हाइलाइटार माबा माबि दङ जा मेकआपनि बुस्थुफोर दङ आं जेबो मिथियामोन सिरियासलि आं जेबो मिथियामोन आं जास्ट मा फोनोमोन मिथिबायना बारा दामनिबो फोनामोन दे आं हारसा खोथा खिथानो मिनिनो ओंखारो आरोना गोदोनि खोथाखौ सानबा माने जोंहा मामाया दाबो फेयार लाभलि फोनो बांसिन मानसिफ्रानो बुङो जे फेयार लाभलि फोनबा मोखाङा जामख'लाङो मोखाङाव नानेर खाबायो इदि जानो खिन्थु इदि नङा माने गावबागाव स्किन टाइप्स गावबागाव प्रडाक्ट्सफोरा गावबागाव स्किनाव माने आलदा आरोना गावबागाव सुट जानाय थायो बिदि खिन्थु दिनैसिम जोंहा मामाया गोदो सिख्लानिफ्रायनो लादोंमोन आरोना फेयार लाभलिखौ दासिम बिनि मोखाङाव नानेर खानाय बुस्थु गैया आरो दाबो गावदां साइजआनो दङ एसेल'सो गोसोम जादों जेनेबा एसे खस्थ' खामानि मावोना बिसोरो दखानाव सानसे थानाय जायो आरो दाथ' नै गायनाय फुनायनि सिजन दा जेनेबा इदि आरोना जेनेबा जोंहा मादै मोना जोंहानाव हाजिरा गायफैया जेनेबा जोंहा खान्दाना बिराद गोदोरना माने बिदिनो आबौ आबैनिया फंबायनि माबानि माबा इदि दंसै आरोना ओमफ्राय बिसोरो
माहा थांखो आङो फट'नि रिएक्सननि खोथा रायलायनाया माहा थांफ्लांखो सरि अब्लाबो आं खोन्थानोसै मा होनो बे खान्दानथ' बुरजाखा ओमफ्राय मा जायो दाखालि माइ गायनायनि भिडिअ नुखादों जानांगौ नोंथांमोना जोंहा मादै सादै आनै सानै सोरबा सोरबि गायफैदो दा बिदिनो जोंहा मामायाबो बिसिनाव माने बदल गायहैगोन बिदि आरोना इयावनो माने गायनानै गोसोम जायो ओमफ्राय आरो बिसोर बिराद इन्टारेस्टिं गायो दै माने बिसोरजों थाफाबा बिराद इन्टारेस्ट नाङो जों माइ लोङो बियार लोङो एखेबारे माइ गायनायाव बिराद इन्टारेस्टिं आरो ना इसोरनि खोथाफोरा बाय द वे आंनि फट'खौ रिएक्ट खालामनायासो थालांलाय लेबेले बे टाइमाव जोंहा न'आवनो उथिदोंमोन आङो बे जोंहा दायो जों जि न'आव दङ ना जितु अराङाव बे न'आ ना बिराद बोसोर जाबाय जोंहानिया आं उन्दैबानो आं क्लास बेसेबांसोबा जागोनथाय बिराद उन्दैयावनोलै बहुत बोसोर जाबाय 15 इयार्ससो जाबाय नामा जोंहानि न'आ बे टाइमावनो आरोना बे टाइमावनो नङा माने 2015 फोरावनो उथिदोंमोन आं बेखौ बे टाइमावबो एसे स्लिममोन एसे नायथावथावमोन दा बायदि नङामोन बिराद स्टाइल आरोना इदि लानानै उथिबावलायलाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआ नैबे गोमो दख'ना गाननाया नायदो बे गोमो दख'ना गाननाया जि हाइथुथु ना एक्चुअलि ना आङो गोदो स्कुल टाइमावहा बिराद माने आंखौ गाहाय होननानै बिराद गासिबो बुङोमोन आरोना माने आंनि जोंनि क्लासाव किजानि आंनो टिक्लिक्लिसिनमोन खोमा इदि आरोना जेब्लानोखि माबा मेट्रिक पास जानानै कलेजाव थांबायना होमबासो एसे गोजौ जादों खोमा नङाबा गाहाय हाइथुथुसो माने आङो ओमफ्राय बे टाइमावबो इमो स्टाइलानो सोलियो ओमफ्राय आं बे टाइमाव सानदोंमोन आरोना ओइ देराङो सिख्ला देरबा नायनांगौलै बेखायनो इदि होननानै जि दख'नाखौ गानसोनानै जि फट' उथिसोदोंमोन आरोना आङो इदि ओमफ्राय आरो माखासे आंनि एलबाम्स न'आवहा दोङो दे एलबाम्सआव फट'सफोर आं बेखौबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन शेयार खालामगोन आङो बिराद मिन्थावना फट' उथिनाय मिथिबायना आंनि जि मिनिगोन नोंसोर नुबाथाय आरो माखासेया नुबाय जानांगौ फेसबुकआव खिन्थु माखासेखौ डिलिट खालामबाय आङो बिराद हामथारदोंमोन सिगांनिया ओमफ्राय नैबे फट'आ बियो आंनि फार्स्ट शुटिं खालामनाय टाइमाव माबायावमोन बाक्सा मा जायगामोनथाय बाक्सा मा जायगामोनथाय बावगारबाय आङो जिखुनु बाक्सायाव आरोना बाक्सा इथिं माबाथिं सकिथिं बे सकिथिंमोन आरो बे टाइमावहा आंनि फार्स्ट मुभि 2017 आव आफ्टार ग्रेजुएसन आं कालचार लाइनाव हाबदों नालाय आंनि फार्स्ट मुभि मोजां मोननाया खाना होननाय आदा अम प्रकाश सोमावसार जिलमिल बिसोर दङ आरो जों साब्रैमोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआ जे मिन्थावनालै माने आं इदि टाइपनि नंखाया आरोना लाइक मडेलनि फिगारफोरा बोरै थायो बिदि टाइपनि नंखाया आङो जेनेबा मडेलफोरनि फिगाराथ' बांसिनानो जेनेबा स्लिम मालाय साइज गोजौ इदि थायोना बाट आंथ' बेबायदि टाइपनि नंखाया खिन्थु सानसेखालि जोंनियाव माने कलेजाव फ्रेसार्स जादोंमोन उदालगुरि कलेजाव जेथिया फरायदोंमोन आङो होमबाना फ्रेसार्स जादोंमोन आरोना ओमफ्राय फ्रेसार्स जानायावहा आंनिनो लोगो माने सिनियर आरो आंनि मोनसे क्लास गिदिर खिन्थु जों एखेलेगे रुम भारा थायोमोन आरोना उदालगुरियावहा ओमफ्राय बे टाइमाव बिसोर होनबाय आंखौ ओइ नोंबो पार्टिसिपेट खालामना इदि होननानै आरोना ओमफ्राय आंथ' मोनखाया आं लासिंसिं खालामा मानो होनबा आं जिबनाव खालामफेराखै बिदि माने फेशन श'फोर आरोना बिदिनो ओइ कलेजफोराव होयोना इदियाव आरो ओमफ्राय चलो यार देख लेते होननानै होबाय पार्टिसिपेट खालामबाय ओमफ्राय कुइसन्सफोर सोंबाय बेखौबो रिप्लाइ होबाय ओमफ्राय एसे थाबायनानै देखायबाय ओमफ्राय इयावनो आङो मोनबायब्रा फार्स्ट जि मिनिनो ओंखारबायलै आङो ओमफ्राय आं सानबाय आरोना खिन्थु साइज हिन्जावसाफोर दंमोन दे बिराद साइज दंमोन मानो होआसैबा मास्टारफोरा बेयावबो नेपटिजिमसो जाबाय नामा खिन्थु नेपटिजिम साननांगौ जेबो गोनांथि गैया मानो होनबा बे टाइमाव फार्स्ट टाइम उदालगुरि कलेजाव थांदो बेयावलाय आंखौ टिचारफोरा रावबो सिनाया आरो जाय जास्टमोन बिसोर आंनि डिपार्टमेन्टनि नङा माने बेथ' कलेज माने डिपार्टमेन्ट फ्रेसार्स नङा इयो पुरा होल उदालगुरि कलेजनि फ्रेसार्समोन ओमफ्राय बेयावहा मिस उदालगुरि बे माबाखौ मोन्दोंमोन आरोना आङो जि मिनिनो ओंखारोलै आङो ओमफ्राय नेक्स्ट फट'आ आयु आं बेबायदि स्लिम जाफिननायबा आं गोसोआनो गोजोनगौमोन खिन्थु बिदि अमा बेदर दाउ बेदर सामफ्रामबो जाबाय थाबा सोरबा स्लिम जागोन नामा बोरैबानोसै ओमफ्राय नैबे सकि गेटआव लादोंमोन आङो नैबे फट'खौ तामाम स्लिम मोनदों आङो पुरा ससमा गाननानै खानाय एकदमबारे बिदि खालायलायनानै गाजाले गोदोनि स्टाइलफोरा खिन्थु एसे स्टाइलिश खामोन आङो ना मा होनो आंनि एसे ड्रेसिं सेन्सफ्रा एसे बोरैबा माखासे बर' सुबुंफोरा गाज्रि मोनो बेखायनो आंनि ड्रेसिं स्टाइलफोरखौ मा खालामनो आरो ओमफ्राय आरो नायबावनोसै आङो मिन्थावना ओमफ्राय नैबे फट'खौ नायनानै आंखौ गाज्रि मोननाङा दै बे एसे स्लिममोन बेयावबो पुरा रिप जिन्स आरोना ब्लेक कालारनि पुरा हाखावनाय पेन्ट बेयो स्टाइल बा बेखौ गानबाय आरोना पुरा रेड जोहोलिनो ओमफ्राय आरो मबाइलावहाय बिदि बै कभारफोरखौ लायोमोन आरोना जि मिन्थावनालै ओमफ्राय नैबे फट'आ बायदि स्लिम जानाय मोनबाङैयानो खहा जागौमोन
जानायखायनोथ' बिदि जाबाय दा ओमफ्राय नेक्स्ट फट'आ बे जाहैबाय आङो रुम बांखानाय 2019 18 आवनो ना माथो 2019 आवनो खोमा बावबाय दे आंबो बारा एसां गोसोआव गैला 2019 आवनोमोन नामा रुम बांखानाय भिडिअ शुट जे खालामदोंमोन ना सिद्धार्थजों बे टाइमाव आरोना दैयावहा बिदि लादोंमोन आङो बेखौ गाज्रि मोनना लाब गैया मानो होनना बुंबा सुइमिं पुलावहाय खोबथेजोबनाय बा जांलाबजों थाब गोलाव बिदि ड्रेस गाननो होआ मानो होनना बुंबा दैयाव बायचान्स माबा मोनसे जाबायबायबा माने ड्रेसफोरा माबा होयोना मिथिखायो सोरबा सोरबा बेखायनो सुइमिं कस्टिउम दंखायो बेखौ गानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बेयावहाय एसे मटिथि नालाय एसे बोरैबा नुयो आरो अब्लाबो नोंथांमोनखौ बुजिगोन होननानै आसा खालामबाय आङो स' गाज्रि मोननाङा सोलियो बेफोरो दानि जुगाव ना मा होनो ओमफ्राय नेक्स्ट फट'आ जाहैबाय आङो शिलंआव थानाय टाइमाव नेहु इउनिभारसिटियाव फरायनाय टाइमावहा नैबे आं माबा मोनसे पार्टि बा माबा मोनसे एटेन्ड खालामदोंमोन बे टाइमाव उथिदोंमोन आङो बे भार्ना गारिनि खाथियाव दा बेखौ बुंहरनाङा जे भार्ना गारि थानायखाय बा भार्ना गारिखौ लेभेल होनानै उठायो बिदि नङा आं मिथियानोमोन बे टाइमाव आंनि उनथिं गारि दंना मैदेर दंना मा दङ बास दंना मा दङ मिथिया जिखुनु आं ओइ जास्ट आंखौ फट' लालाय एसे इदि आरोना माने माबा मोनसे ड्रेस गानदोंबा माने ओइ आंखौ फट' लालाय खेबसे नुलाय इदि आरोना सोरबा सोरबा बुजिगोन कलेजाव फरायनायफोरा जेनेबा मालाबा एसे माबा मोनसे फांसन्सफोर बा माबा मोनसेफोर थानानै जुदि नोङो एसे मोजां ड्रेस गानलांदोंबा इदिबा नोङो फट' लानो लुगैखायो अबभियासलि सिख्ला मानसिफ्राथ' बाट माखासे सिख्लाफोरा लुगैयाबो जानो हागौ बाट आं बेबायदि टाइपनि मानसि आरोना जेनेबा फट' लानो मोजां मोनो एसे देलायबा माबा इदि आरो ओमफ्राय फट' लाबाय ओमफ्राय दा माखासे मानसिफ्राथ' ट्रल खालामनायाव एक्सपार्टखा स' बुंलायगोन अहो गावनि गारिखौ देखायदों गावनि एक्सपेन्सिभ माबाखौ देखायदों बेबायदि नङा फट' उथिनो लुगैदों भाई फट' उथिबाय उथिनानै आपल'ड होनो गोसो जाबाय आपल'ड होबाय बास नायनानै नोंसोरो लाइक खालामो डिसलाइक खालामो एज इयर विश बाट ट्रल खालामनाया एसेबांखिनि मोजां नङा आरोना आंनि थाखाय माने थांनो ना गावबागाव लाइफ गावबागाव ना गावबागाव मा होनो गावबागाव बिमा बिफाखौ मोजां लाइफ स्पेन्ड खालामहोनो जेनेबा मोजां लाइफ सार्भाइभ खालामहोनो माने सान गावनि माइन्ड इयर अन बिजनेसमेन ओमफ्राय नेक्स्ट फट'खौबो गाज्रि मोननाङा बियो आं हलि टाइमाव उथिदोंमोन बेखौ 2016 नङाबा 15 आव उथिदोंमोन आङो बारा एसेबां गोसोआव गैला आङो उदालगुरि कलेजाव फरायबा जोहोलिलि बेबायदि फिगारखौ आं मोनफिननायमोनबा मानो बिदि जांल' दादा जागो आङो but still I'm trying my best गाबा होले आंथ' थानाय मानसिफ्रा मिथियो आं माबायदि टाइपनि मानसि बाट माखासे फेसबुक बा इउटुब कमेन्ट्सफ्राव ओरैबायदि मानसि दङ जेनेबा आंखौ उन्दैनिफ्रायनो नुनानै सिनायबोनाय आरोना आंलायनो बिराद इग' देखायो आंलायनो बिराद एटिट्युड देखायो अ माय गुडनेस मिथिला आंखौ लोगो मोननाय मानसिफ्रा मिथिगोन आं माबायदि मानसि आरोना इदि आंथ' बुंखायो आंनाव जेबो एटिट्युड गैया आंनाव जेबो इग' गैया बाट मालाबा जुदि जेनेबा नायहा सब टाइमाव गावहा गावनि थाखाय राइट जाखायो बे नंगौ जेनेबा आं सानो आंनाव इग' गैया एटिट्युड गैया बाट सोरबा सासे मानसिनि जिथु नायनाय नोजोर बेयावहाय आंनि जिथु मोजां माबा आं जिखौ मोजां सानो बे बुस्थुआ गाज्रि नङा इदि होननानै सानो खिन्थु बै मानसिनि थाखाय गाज्रिबो जानो हागौ दे आं बेखौ बुङाखै आं पारफेक्ट इखौ होनाखै माने गावबागाव नोजोर थायोना गावबागाव नायनायनि ना बिदि आरो खिन्थु सिरियासलि आंनियाव बिदि इग' प्राउड बिदि एटिट्युड बिदि गैया आरोना ओमफ्राय नेक्स्ट फट'आ लक्सजों थांदोंमोन आंनि लोगो वान अफ माय गुड फ्रेन्ड माजबादावहा बे टाइमाव आं बिराद आर्मि प्रिन्टेड ड्रेसफोर गाननो मोजां मोनो आंनाव दासिमहालागै बिराद आर्मि प्रिन्टेड ड्रेसफोर दङ बेखायनो आं आर्मि बयफ्रेन्डबो सासे मोनदोंमोन खोमा बाट आनलाकिलि बुजिखाबाय दा मा जाखो ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो दाबो मोजां मोनो आङो दाबो दङ आंनाव माखासे ओमफ्राय दा बेखौ गाननाय जायाखै आं गानगोन साननैसो उनाव नुगोन फेसबुकआवनो आपल'ड होखागोन आं इउटुबावबो आपल'ड होगोन ओमफ्राय नेक्स्ट फट'आव नैबेयावहा आंनि जिरि होननाय बेनि नामा जिरि बसुमतारी बेयो उदालगुरिनि आंदोंनो सेम फिल'सफि डिपार्टमेन्टआव नेहुनिफ्राय पास खालामबोदों बियो दायो माबा उदालगुरि कलेजाव मायावबा प्रफेसार मावगासिनो खोमा आंल'सो बेकार जाना दङ आंल'सो इउटुब खामै रायजागासिनो फेसबुकआव फट' होयै ट्रल खालामजागासिनो मालायफ्रानावहाय प्रफेसार खालामजोब्बाय आंनि क'क्राझारनि लोगोफोराबो गासैबो प्रफेसार जाजोब्बाय आंल'सो माने बेकार जादों खिन्थु बेकार नङा नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि जिथु कमेन्ट्स आंनि गोसोखौ बिराद गोजोन होयोना स' बेनिखायनो थेंक इउ स' माच गाइस
बे टाइमाव आङो नेहुआव फार्स्ट टाइम एडमिशन लानो थांनायावहाय फट' उथिदोंमोन आरोना बेयो ओमफ्राय नेक्स्ट फट'आ जाबाय आङो भुटानाव थांदोंमोन थगायनानै लांगै आंनि एक्स बयफ्रेन्ड बेरायनो थांदोंमोन आरोना बेयावहा आंनि एक्स बयफ्रेन्ड आंखौ इखौ फट'खौ थिखांदोंमोन आरोना माखासे मेम'रिसफोर थायो जिबाबो ना सानसे समाव बेनो आंनि सनामोन दा जानो हागौ हांगार फिथर बाट सानसे समाव बेनो आंनि सनामोन स' इमान गाज्रि बुंनानै लाब गैया एक्सनि बागै ओमफ्राय नेक्स्ट फट'आ आङो सिक्किमाव थांदोंमोन बेखौ नाथुला होननाय जायगायाव नैबायदि सिक्किमिस ड्रेस गानदोंमोन आङो नैबेयो जाहैबाय एखेबारे मा होनो बायदि मन्दिराव थांदोंमोन आङो माजबादाव मोनसे मन्दिर दङ आरोना मोजांथार महामुनि मन्दिर होननाय बेयावहाय थांदोंमोन आङो जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आरो जुदि फानि रिएक्सन भिडिअ जुदि नांगौबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दे थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय